हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय आरोना। दा माने बिराद अखाजों बारजों फैनो नागिरदोंलै, खोमसिथार बोथोरा, थिगबो गैया, बारहुंखाबो फैनो हागौ आरोना। दसे माने सान्दुं दुंदोंमोन, दा एकदम बारजों अखाजों फैनो नागिरदों। थ' लोगोफोर, जोंनि गामिनि एसे भिउखौ देखायलांसै, नोंथांमोना नायलांदो। मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होदो अननानै। नै माने देखायलांसै आरोना, नायलांबाय थादो। फैगासिनो साइकेलजों एकदम गामिनि मेरला सेंग्रा गोजा सोर। नै गामियाव माने बेरायनो फैदों आरो सोर लोगोफोरनाव। बार बारनो नागिरदों आरोना। जोंनि लामा आरोना बियो, खासा लामा। सरखारफ्रा माने नायखाया जोंनि लामाखौ, गाव गाव बानायना लायाबा उफाय गैया आरोना। माने सरखार थानानैबो सरखार गैयि बायदि जाना दं आरोना। उफाय गैया, गाव गाव माने बानायना लायाबा उफाय गैया लामाफोरखौ। रायजोफ्रा बिदिनो गाव गावनि फैसा गारनानै बानायनाय आरोना। होमबाबो जोंना लामाया एसे मोजाङानो होनजायो एसे। होमबाबो दैज्लाङाव खस्थ' जायो आरो, माने अखा हाबा माने हाब्रु एसे एनै जायो, गारि खारनायाव एसे डिस्टार्ब मोनो आरोना। माने सरखारा एसे नायफिनोबा मोजां जागौमोन आरोना जोंनि लामाखौ। माने मेन रोड बा बिराद मोजां जागौमोन। मेन रोड नांलाया, ओरैनो बाला अन्थाइ गारनानै होबाबो मोजां जागौमोन आरोना। माने सरखार थानानै सरखार गैयि बायदि जाबाय आरोना। दा गाव गावनो बानायना लानांगोन, उफाय गैया। स' लोगोफोर, जोंनि गामिखौ एसे देखायलांसै आरोना भिउफोरखौ। गय बारि दं, माने सब गयानो गोजा आरोना, गय गायनाय। उफाय गैया लोगोफोर, दैज्लां बोथोर, दा गायनाय फुनायनि दुम जाना दं रायजो राजाफ्रा। माने खेथि मावाबाथ' मोनजाखाया नालाय, बयबो मिथिखायो, बयबो मावनानै जाखायो खेथि। माने बर' फिसाया माने खेथि मावाबाथ' मोनजाखाया आरोना। माने बांसिनानो माने खेथि मावो, फ्रायानो माने साख्रि गैया आरोना। माने खेथिजोंनो गब'फबनानै थायो बर' हारिया, बेखौथ' सबबो मिथिखायो, नङा होनबा? थेवबाबो जों एसे सरखारफोरजों नायफिनजानो लुबैयो आरोना। लामा गाव गावनि हारिनि हारि हिसाबै माने लामाफ्रा, गामिफ्रा एसे डेभेलप जाजानो लुबैयो सरखार थानानै। सरखारफ्रा बेखौबो बुजिया आरोना। स' लोगोफोर, बारिफ्रा गय बारि गोजा, ओरैबो ओरैबो गय बारि गोजा। स' लोगोफोर, माने अखाजों फैनो हागौ, अखाजों बारजों फैनो हागौ आरोना। दा मोनायाव माने खोमसि जाना दं बोथोरा। स' लोगोफोर, एसे देखायलांसै आं। लोगोफ्राबो बेयाव खनायाव माने गथ'फ्रा माने गेम गेलेदों, बिसोरखौ एसे देखायहैनांगौ। जोंना गामिया एसे मोजाङानो मोजाङालाय, होमबाबो लामाफ्रा माने सरखारफ्रा नायफिनोबा एसे मोजां जागौमोन आरोना लामाफोरखौ। गथ'फोर दं, माने बिसोरो गेम गेलेदों खोमा। बारि बागान गोजा गासिबो, माने थानोलाय मोजां गावनि जोनोम जायगा हिसाबै आरोना। जेरावबो माने बेरायनो टाइमखौनो मोनथ'वाखै। माने दा दैज्लां बोथोर, लामाफ्राबो मोजां नङा। उनावहाय मेसें बोथोरबा माने थांगोन आरोना बेरायनो, जायगाफोरखौ नायनो। दा माने टाइम मोनथ'वाखै आरोना। स' लोगोफोर, एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना। एसे ओरैनो लामाफोरखौ देखायबाय। माने लामाफ्राथ' बारा माबा गैखाया जोंना, होमबाबो गाव गावनि थाखा फैसा गारनानै बानायनाय रायजोफ्रा, सरकारा एसे नायफिनबा मोजां जागोन आरोना जोंनि लामाफोरखौ। स' लोगोफोर, एसेनोसै।